लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव गोबाव समनि उनाव गोदान मोनसे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। बे मिउजिक भिडिअआ मा आरो सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जादों सिरि सिरि आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि बिथां फुजि बसुमतारी आरो बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों आसा बर' बिथाङा आरो मेथाइनि रिलिक्स आरो टिउनखौ होदों मिजिं बरगयारि बिथाङा आरो मिउजिकखौ होदों कपिल बर' बिथाङा आरो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां सिरि सिरि मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथाङा। लोगोफोर दायो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दङ लोगोफोर आरो दासिमाव बे मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोननाय जागोन बिनि आपडेट मोननाय जाथ'वाखै। उनाव जुदि माबाफोर आपडेट मोनबावोब्ला नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजाबावगोन। दायो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नायनो थाखाय बयबो नेना थायोब्लानो जाबाय आरो सोर दानिफ्रायनो नायनो एक्साइटेड जाखो बिथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।